अखाया हागासिनो दासिमबो जोबनायनि नामखौनो लायाखै। अख्राङाबो दाबो जोमैजोंनो बुंफबनाय। लोगोफोर नै आं मा नुदों, मोस्रोम बिथांमोना मोस्रोमफोरा हायाव थायो, हायाव खुरनानै। दा बिसिनि बासाया दै लोमजोब्बाय, ओंखायनो बिसोरो गोजौ गोरान जायगा नागिरै बेसिम मोनफैदों। दा बिसोरो नै आंनि बे खोरखियावनो थाबाय, नै बेयावनो थाबाय बिसोर गावसिनि फिसा बिदै गासिबो लानानै ज'यैनो बिसोर बेसिम सफैदों। लोगोफोर, जों बिसोरनिफ्रायनो गोबां सोलोंनो गोनां बाथ्राफोर दङ, जेरै बिसोरनि खौसेथि, बिसोरनि मावनाय दांनाय, बिसोरनि थानाय जानाय लोंनाय, बेफोरखौ स्पेसियेलि खौसेथि जों बिसोरनिफ्राय सोलोंना लानांगोन। खौसेथिखौ जों बर' माहारिफ्रानो बांसिन गोनांथि जानानै दं, बे खौसेथिखौ। बेनो बिसोरो माबायदि, नै खौसेथिया बिसोरनिया ज' थायो, ज' दावबायो, ज'यैनो नागिरनानै बिसोर बिसिम फैदों जायगाखौ। नोंथांमोना मिन्थिखागौ जानांगौ, खौसे थायोब्लासो जौगानोबो इजि जायो, सहस जायो। थिग बिदिनो बिसोरो खौसेयैनो ज'यैनो दावबायो, ज'यैनो गासिबो खामानिखौनो मावजोबो। बर'फोराबो गोबां गोनांथार दानि मुगायाव गोनांसिनथार। नाथाय बेनि अनगायै जोंना मा जादों, फुरा हिंसा हिंसि, गोहो दिन्थिलायनाय बायदि दा नै सोलिगासिनो दङ पलिटिकेलनि बेलायावबो। जेरै दा पलिटिक्सआनो ओरैबायदि मोनसे गाज्रि जिरादखा, जाय जिरादा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो। सोरबाया मोजां मावनो फैदों, माबा मोनसे गाज्रिबो मावनांगोन बे पलिटिक्सआव फैयोबाथाय। माने एसेबाबो गाज्रि, सोरखौबा दबथायनाय आखुआबो बेनाव फैगोन, गादबनायाबो फैगोन। बेबायदिनो जायो पलिटिक्सआव। गाज्रि, बेयो बिराद गाज्रि जिराद। बिदा फंबायखौ गावस्रा होनो हाग्राया बेनो, बे पलिटिक्सआनो। बे न'खरजों बै न'खर गावस्रा होनो हाग्रायानो जादों पलिटिक्स। बेनो बे रायजोखौ बै रायजोजों गावस्रा होनो हाग्रायानो जादों पलिटिक्स। बेनो पलिटिक्स। जेबो गैया बे पलिटिक्सआव, खालि गोहो दिन्थिलायनाय। सोरबा मोजां मावदोंबा बेखौ सोरबाया हिंसा जागोन। बिदिनो जायो पलिटिक्सआव। सोरबा गाज्रियाबो मोजां जानो हागौ, आरो सोरबा मोजाङाबो गाज्रि जानोबो हागौ पलिटिक्सआव फैयोब्लानो। जोंनो नांगौ बिसोर मोस्रोमनि बायदि खौसेथि। जोंनो नांगौ मोस्रोमनि बायदि खौसेथिसो नांगौ जोंनो। बेखौ नाङा जोंनो दाङाबाजि, नांलाय खमलाय, बे गोनांथि नङा। बे जोंनि थाखाय गोबां दुखुनि बाथ्रासो बेयो। जों खौसे थायोब्लासो जौगानो हागोन, देरहानो हागोन। हादोरनि जौगानाया फैगोन, रायजोनि जौगानाया फैगोन। जिल्ला, राजथावनि, गामि, न'खर खौसेयै थाब्लासो जोङो देरहासारगोन। जै मोस्रोम। बेनो लोगोफोर।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै। आंनि बुंनायफोराव जुदि माबाफोर गोरोन्थि जायोब्ला बेफोरखौ नोंथांमोननिफ्राय आं निमाहा मोनगोन होननानै आसा थाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। ओमफ्राय लोगोफोर, बे डेम'क्रेटिक हादोरावहाय बे पलिटिक्सआनो मोनसे गाहाय हाथियार। बेजोंनो हादोरनि जौगानाय आरो जौगायैयानो हाबसोनानै दङ। माने मोजांनि आखायाव थांब्लाथाय बियो बे हादोरा जौगागोन आरो गाज्रिनि आखायाव थांब्लाथाय बियो माने गाहायसिम गोग्लैबोफिनगोन आरो। ओमफ्राय बे पलिटिक्सआवनो गोबां सिङावहाय मोजां गाज्रि हाबसोनानै दङ।